गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिउ जारिमिननि सायाव सोनारना सावथुन बानायगोन। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सायाव आगदा लिडिं दा अवे मुंनि डकुमेन्टारि फिल्म बानायनायनि मुहुर्तआ मैया गुवाहाटी प्रेस क्लाबाव जानानै थाङो। सावथुननि मुहुर्तआव नुजाथियो तरेन बर', डक्टर अनजालि दैमारि, आनेया ब्रह्म, बिद्यासागर नार्जारि, जगजित सिंह आरो गोबां गेदेमा सानसुमा सावथुननि सोद्रोमा बिथांमोना। बारग' एमएलए हितेश बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव दैख्रेब नार्जारि, अल बिटिएडि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गायनाटारि बिक्रम दैमारिखौ हगारनांगौनि गोख्रों दाबि खालामदों बिपिएफ दोलोआ। बाक्सानि मुसलपुराव बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ हगारनांगौनि दाबिजों बिपिएफनि गोख्रों धरना। हितेशनि अनजालि बिजि अन्जना बसुमतारीजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों खुदिसारनाय दिन्थिफुंदों। दाय गैयालासे फावफान्दायना षड़यन्त्र खालामना हमनायनि गोख्रों अजद होदों बिपिएफ दोलोआ। जोबोद दुखुनांथाव खौरां। एनएलएफबि आफादनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा बि दाख्रायनि अनजालि बिजि तनुजा बसुमतारीया हरखाब आरो अबथिरायै लामानि जाब्रबथायजों रुंसार जाबाय। तनुजा बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बलामजरा गामिनि थागिबिमोन। तनुजाया गथ'खौ फरायसालिनिफ्राय न' फारसे लायबाय थानाय समावनो गंसे औवा लाबोबाय थानाय ट्रेक्टर गारिया उनथिंनिफ्राय सौनानै गालाङो। बे जाथायाव हरखाबै जिउ खहा जायो तनुजा बसुमतारीया। बिथांनि बेबायदि हरखाब रुंसार जानायखौ एनएलएफबि आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हायो बेखौ अबंलावरि आनान गसाइनियाव आरज गाबो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि खुंगा ब्रैथि बोसोर जथुम्माया जोबलांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 10 नं देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि खुंगा ब्रैथि बोसोर जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों देबरगावआव थानाय कमिउनिटि हलाव खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय आरो हाबाफारि मावफुंनायजों लोगोसे सानजौफुआव थान्दै मेल आरो गेवलां मेल खुंनाय जायो। 10 नं देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारीनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय गेवलां मेलाव बाहागो लायो 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमसिएलए माधव चन्द्र सेठीजों लोगोसे देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि बेन्दोंआव थानाय गं 16 प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफ्रा। जोबोद दुखुनि खौरां। दुलाराय डिमासा फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो गागो समाज सिबियारि प्रफुल्ल हाफेलिया रुंसार जाबाय। बिथांनि हरखाब रुंसार जानाय खौरांखौ मोननानै रायजोनाङै गोथौ दुखु मोनदों। बिथांनि रुंसार जानायाव डिमासा हारिजों लोगोसे थागिबि हारिया हाजासे खहा जाबाय। बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव डिमासा हारिजों लोगोसे रायजोनाङै आरज गाबदों। बर' हारियाव गोदानै हाथियार लानानै सोमावसारनायखौ ज्राब गारनांगौ होनना बुंदों मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। अदालगुरि दखरा एबसुनि खुंगा 52थि बोसोरसालि जथुम्माया साननैनि 11-12 जानुवारि खालि बायदि बायदि हाबाफारिजों खुंनाया जोबनानै थांबाय। बेनिनो अदालगुरिनि दांदुफुर शिव मन्दिरनि गेवलां फोथाराव अदालगुरि दखरा एबसुनि आफादगिरि नेरसोन बर'नि आफाद सामलायनायाव खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना गावनि बिबुंथियाव आथिखालनि थासारिया आखायाव हाथियार लाना सोमावसारनायनि सम नङा होनना फोरमायना जायफोरा दिनै हाथियारनि सोमावसारनायनि सिमां नुदों बिथांमोना बिनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना खावलायहरो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हिन्जाव लानानै खारनाय दैमु सोरगियारिया एक्स एनडिबि रन्जन दैमारि हानजानि सोद्रोमा नङा होनना रोखा खालामदों एनडिबि रन्जन दैमारि हानजानिफ्राय। तामुलपुर गसाइगाव गामिनि दैमु सोरगियारिया गावनि बिसि आरो गथ' थानानैबो सासे लाइमोन सिख्लाखौ एक्स एनडिबि रन्जन दैमारि हानजानि गोहो दिन्थिनानै लानानै खारदों होनना खौरां बिजोङाव गोसारदोंमोन। बिसि आरो गथ' थाखानायनि उनावबो गुबुन हिन्जाव लानानै खारनायनि थाखाय दैमु सोरगियारिखौ हिन्जावसा नखरनिफ्राय पुलिस थानायाव एक्स एनडिबि हानजानि सोद्रोमा होनना केस थिसननाय जादों। बे जाथायखौ लानानै एक्स एनडिबि रन्जन दैमारि हानजानिफ्राय गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों। दैमु सोरगियारिया एक्स एनडिबि रन्जन दैमारि हानजानि सोद्रोमा नङा आरो बेयो एनडिबिजों जेबो सोमोन्दो गैया। खौरां बिजोङाव दैमु सोरगियारिया एनडिबि हानजानि मुं लानानै हिन्जाव लानानै खारदों होनना गोसारनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बारग' एनडिबि रन्जन दैमारि हानजानिफ्राय। एक्स एनडिबि रन्जन दैमारि हानजानि डेपुटि कमान्डिं अफिसार बि दौलें आरो बि ओनसोलनि बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों दैमु सोरगियारिया एनडिबिनि सोद्रोमा नङा होनना रोखा खालामनानै होयो।